बै समनि गारबोनाय समखौ आबसुनि दानि दैदेनगिरिफ्रा गोसोखांनो हागोन ना? आरो बै समनि आबसुनि दैदेनगिरिफ्रा माखासे भुलखौ गनायना लानो हागोन ना? आबसुनि दैदेनगिरिफोरनि बिमा बिफाखौ आबसुनि नखरनि मानसिफोरखौ बुनानै थांदों। बिहारि डेन्सफोर बायदि लोङै जायै मोसानाय बेफोरखौ जेब्ला दबथायबोदोंमोन, जुवा गेलेनाय दबथायबोदोंमोन, ड्राग्स जानाय दबथायबोदोंमोन, सिखाव दाखायत बेफोरखौ दबथायबोदोंमोन, बेफोरबायदि समाव आबसुनि दैदेनगिरिफ्रा मा बदनाम होदोंमोन गोसोआव दंना? गिबियावनो बयनिसिमबो खुलुमहरो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा। गावनि बेसेन गोसा समखौ जेरावखि थाया दसे सम खोनासंलाङोबा गासिबो खाहानिखौ बुजिलांगोन, आंनि गोसो गोरबोआवबो गोजोननाय मोनगोन। गिबियावनो आं दिनै मोननैसो गेदेरमा रायजो राजा आंनि चेनेलनि नायगिरिफोरनि खाथियाव आं गारबोनाय समफोरनि माखासे जाथायफोरनि सायाव सोर हेंथा होदोंमोन, एनडिएफबिआ जेब्ला मोजांनि थाखाय खामानि मावदोंमोन बेबायदि समाव आबसुआ मानो हेंथा होदोंमोन, बे फंसे बाथ्राखौ सोरबा आबसुनि दैदेनगिरिफ्रा गनायनानै लानो हागोन ना? नाथाय आं दिनै आबसुनि बे हाबाफारि लानायखौ आं मोजां मोनदों। बै समाव एनडिएफबिआ जेब्ला बेबायदि हाबाफारि लानायाव आबसुआ जुदि हेफाजाब होनायमोनब्ला बर' हारिया बेसेबां जौगाबोगौमोन, बेखौ सोरबा आबसुनि दैदेनगिरिफ्रा, सोरबा आबसुनि सोद्रोमाफ्रा गनायना लानो हागोन ना? सोलोंथाइनि थाखाय बर' हारि बा ट्राइबेल हारिनि गेजेराव माबायदि बर' हारिया लोंनाय जानाय निसानि मुखुबाव बिनि जानगार थायोबा बेसेबां जौगाबोगोन होननानै ओरैबायदि हर सान खस्थ' खालायबोदोंमोन एक्स एनडिएफबिफ्रा। बेबायदि समखौ गोसोखाङोब्ला ओरैबायदि लाजिथावना। सोरनिबा न'फ्राव हरफा थोलो जुमाय लोङोब्ला बेफोरखौ बादा होयोबा, आरो सोरबा लामा सामायाव सोरबा सेंग्राफ्रा जुदि लोंला जाला बुलाय सुलायफोरखौ एक्स एनडिएफबिफ्रा बै समाव दबथायबोदोंमोन। जिखुनु जाया जाग्रा मुवाफोरनि थास गेलेनायानो जा बबेबा जुवा गेलेनायानो जा बेफोरखौ होबथाबोनाय समाव बेफोरबायदिखौ आबसुआ लाजि फोनांबोदोंमोन। सोरनिबा न'खरा जुमाय हरफा थोलो लोंग्रा न'खरखौ एक्स एनडिएफबिफ्रा बादा होयोब्ला सोरबा आबसुनि बिमा बिफाखौ बुनानै थांबाय, सोरबा आबसुनि लिडारनि न'नि मानसिफोरखौ बुनानै थांबाय, सोरबा लामा सामायाव लोंला जाला माखासे ड्राग्स जानाय, माखासे गान्जा सोबनाय बेबायदि माखासे सेंग्राफ्रा लामा सामा थालाबायनायखौ सोरबाया फंफा फंनै पानिस होलाङोबा सोरबा आबसुनि फिसालाखौ बुनानै थांबाय, सोरबा आबसुनि न'खरनि मानसिखौ पानिस होनानै थांबाय। बेबायदि माखासे बर' रायजो राजाफोरनि खाथियाव माखासे बदनाम होदोंमोन। बेफोरबायदिखौ बै समनि आबसुनि दैदेनगिरिफ्रा गोसोखांनो हागोन ना? आरो दानि आबसुनि दैदेनगिरिफ्रा बेबायदि माखासे गोरोन्थि साननानै लानो हागोन ना? नाथाय आबसुआ जुमायनि, ड्राग्सनि, जिखुनु जाया थास गेलेनाय जुवा गेलेनायखौ बन्द' खालामनो थाखाय आगान सुरदों। बेफोरबायदि हाबाफारियाथ' मोजां। बै समाव एक्स एनडिएफबिजों जुदि लोगो नांफायोमोनब्ला हयथ' दिनैनि समाव बर' हारिया बेसेबांबा जौगाबोगौमोन, बेबायदि माखासे बर' हारिया गोलैसोनानै थानांगौनि सम गैयामोन। थासजों गोदोसोनानै थाबाय, जुवाजों गोदोसोनानै थाबाय, सोरबाया जुमाय लोंलाबायनानै गथ' गथायफोरखौ बुनाय, माबायदि फोरोंनांगौ फोरोंनायनिफ्राय माखासे खमायबोबाय, जाला माखासे फरायनायफ्रा गथ' गथायफ्रा आदा खावनिया जानानै थाबाय। सोरनिफ्राय जाखो? बिमा बिफानिफ्राय गारबोनाय समखौ आबसुनि दानि दैदेनगिरिफ्रा गोसोखांनो हागोन ना? आरो बै समनि आबसुनि दैदेनगिरिफ्रा माखासे भुलखौ गनायना लानो हागोन ना? बै समाव जेब्ला एक्स एनडिएफबिफ्रा जुमाय लोंनाय, थास गेलेनाय, जिखुनु जाया सेंग्रा सिख्लाफ्रा लामाफ्राव मबाइल नायलाबायनानै टाइम पास खालायनाय, ड्राग्स जानाय बेफोरखौ एनडिएफबिफ्रा बादा होबोदोंमोन। बेबायदि समाव आबसुनि दैदेनगिरिफ्रा माखासे बेरुदिसो खोथा बुंदोंमोन। जेब्ला हरफा थोलो सोरनिबा न'खराव जुमाय लोंनाय न'खराव थांनानै पानिस होयोबा मा बुंदोंमोन आबसुनि दैदेनगिरिफ्रा, आबसुनि सोद्रोमाफ्रा? आबसुनि दैदेनगिरिफोरनि बिमा बिफाखौ आबसुनि न'खरनि मानसिफोरखौ बुनानै थांदों, बेबायदि बदनाम होदोंमोन। अबेबा समाव थास गेलेनाय, जुवा गेलेनायफोरखौ बन्द' खालामबोनाय समाव मा बुंदोंमोन आबसुनि मानसिफ्रा? ओरैनो टाइम पास खालामलाबायनायफोरखौनो एनडिएफबिफ्रा बुनानै थांलायबाय, बेबायदि बदनाम होबोदोंमोन। आरो मालाबा सेंग्राफ्रा मालाबा लामाफ्राव हरफा थोलो ड्राग्स जानानै गान्जा सोबनानै लामाफ्राव बुलायलाबायनाय समाव एनडिएफबिनि सोद्रोमाफ्रा मालाबा समाव पानिस होबोनाय समाव मा बुंदोंमोन? आबसुनि फिसालाफोरखौ, आबसुनि सोद्रोमाफोरखौ बुनानै थांलायबाय, बेबायदि बदनाम होबोदोंमन। अब्ला बेसेबां लाजिथावना। एनडिएफबिआथ' ओरैबायदि खस्थ' खालायनानै
हरफा थोलो जुमाय लोंग्रा न'खरखौ बादा हैनो थाङोबा मालाबा समाव पानिस होबोयोबा अखानायै मा बुङोमोन आबसुनि दैदेनगिरिफ्रा आबसुनि बिमा बिफाखौ आबसुनि न'खरखौ बुनानै थांबाय। बेसेबां लाजिथावना रायजोफोर बेबायदि माखासे एनडिएफबिनि सायाव माखासे बदनाम होनाया बेफोरखौ दिनैनि दैदेनगिरिफ्रा बुंफिननो गोनां जाखो। ड्राग्स जुमाय गासैखौबो बन्द खालायनांगौ ना मानो बुंफिननो गोनां जाखो। नाथाय बेबायदि हाबाफारि लानाया मोजां जादों, जों बेखौ बयनिबो गोसोआव गोजोननाय मोनदों। बेफोरखौ आबसुआ बन्द खालायनो थाखाय आगान सुरदों, मोजां जादों। नाथाय आं गिबियावनो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा बयनिबो खाथियाव आं फोरमायो, बेफोरखौ बन्द खालायनोबा NDFB आफादखौ दायथ' हो, थाबैनो दायथ' हो। बेफोरखौ जुदि बन्द खालायनोबा जिखुनु जाया ड्राग्स जानाय, गान्जा सोबनाय, जुवा गेलेनाय, ताश गेलेनाय, जुमाय फाननाय न'खर जिखुनु जाया निसानि सायाव ओरैनो थालाबायनाय, टाइम पास खालामनानै थानाय बेफोरखौ जुदि NDFB आफादनो दायथ' होयोब्ला जोंथ' दिनैनि समाव नुदों, जोंथ' खोनानो मोननाय बायदिबा फेरेंगानि बिजामादैखौबो गुवाहाटियाव ड्राग्स जानाया अभार जानायनि थाखाय दोनफैदों। गुवाहाटियाव दोनफैस्लायस्लाय NDFBनि केम्पआव दोननाया साबसिन जायामोन होनबा? NDFBनि केम्पआवनो दोनोब्ला बे सेंग्राफोरनि जिखुनु जाया बर' समाजनि जुमाय लोंनानै जाहाथा अभार गावजों गाव नांलायग्रा खमलायग्राखौ NDFB केम्पआव दोननाया मोजां। सोरबा ड्राग्स जाग्रा, गान्जा सोबग्रा, ताश गेलेग्रा, जुवा गेलेग्राखौ NDFB केम्पआव मास मोनसे बा मास मोननै सोनानै दोनबानो गासैबो बिथांमोना माखासे निसानि जानगार थानो गोनां जागोन, ड्राग्सनि जानगार थानो गोनां जागोन। बेनि थाखाय आं खावलायो जोंनि बर' समाजनि गेजेराव ड्राग्स जानाय अभार जायफ्रा सोबग्रा जाग्रा बेफोरखौ NDFB केम्पआव दोननाया मोजां। बयबो रायजो राजाफ्रा गुवाहाटियाव दोनफैस्लायस्लाय NDFB केम्पआव दोननायानो साबसिन होननानै आं गनायो। बेबायदिखौ NDFB आफादखौ आङो बन्द खालायलांनो हागोन होननानै आसा खालामो। बेफोरबायदि माखासे ड्राग्स जानाय, जिखुनु जाया जुमाय लोंलाबायनाय, गावजों गाव नांलाय खमलाय जानाय बेफोरबायदि मानसिफोरखौ गुवाहाटियाव लाबोनानै दोनफैस्लायस्लाय NDFB केम्पआव सोनानै मोजांसिन जागोन होननानै आङो सानो। बिनि थाखायनो आं बर' समाजनि गेजेराव खावलायो, सोरबाफोर गावनि गथ' गथाया जुदि ड्राग्स जानाया अभार जादोंब्ला, जिखुनु जाया जुमाय लोंनायफ्रा अभार जाबायबा NDFB केम्पआव सोनानै दोननाया साबसिन जागोन होननानै आङो आसा खालामो। मानो होनोब्ला फेरेंगाया जुदि बिजामादैखौ गुवाहाटियाव ड्राग्स जानायखौ बन्द खालायनो थाखाय गुवाहाटियाव दोनहरनो हायोब्ला अब्ला NDFB केम्पआव मानो दोननो हाया? बेखौ आं मोनसे सोंलु खालामो। फेरेंगाया जुदि गुवाहाटियाव फैसा गारनानै ड्राग्स जानायनिफ्राय जानगार खालायनो थाखाय दोनहरनो हायोब्ला NDFB केम्पआव दोननाया साबसिन जाया होनबा? बेखौसो आं आसा खालामो। बेखिनि भिडिअखौ आं लाना फैदोंमोन। आंनि बुंनायफ्राव गोरोन्थिफोर जादोंबा आं आखाइ खबजोबनानै बयनिसिमबो गोरोन्थिनि सायाव आं निमाहा बियो। बेखिनि भिडिअखौ आं लाना फैदोंमोन। बै समाव जेब्ला NDFB आफादा जुमाय लोंनाय, ड्राग्स जानाय, जुवा गेलेनाय, ताश गेलेनायखौ जेब्ला पानिस होबोनाय टाइमाव आबसुनि दैदेनगिरिफ्रा माखासे NDFB आफादखौ मानो बदनाम होदोंमोन? जुमाय लोंनाय, जुमाय फानग्रा न'खरखौ पानिस होयोबा आबसुनि बिमा बिफाखौ बुनानै थांदों। अबेबा ताश गेलेलाबायनानै थानाय मानसिफोरखौ पानिस होयोबा टाइम पास खालायनाय मानसिफोरखौनो बुनानै थांदों। लामा सामायाव हरनि समाव गान्जा सोबनाय, ड्राग्स जानाय बेफोरखौ पानिस होयोबा आबसुनि फिसालाफोरखौ बुनानै थांबाय, आबसुनि मानसिफोरखौ बुनानै थांबाय। बेबायदि बदनाम होबोदों रायजोफोर। बेफोरखौ रायजो राजाफ्रा दिनैनि समाव बिजिरनानै नायदो, अब्ला बेसेबां लाजिथावना। आरो जों दिनै नुदों माखासे खोथाफ्रा दिनैनि समाव दिपेन बर'आबो खोथाखौ सोलायनो हमगासिनो रायजोफोर। जेरै माखासे साननैसोनि सिगां स्पिच होनाया माब्रैमोन आरो दिनैनि समाव दिपेन बर'नि स्पिचआ माबायदि जालांगासिनो दं रायजोफोर, बेफोरखौ मोजाङै बिजिरनानै नाय। बेखिनि भिडिअखौ आं लाना फैदोंमोन। गोजोन्थों।